जों दिनै बेरगाव जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि आरो बेरगाव जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरजों जों मोनसे इउपिपिएल हान्जानि मिडिया सेलनि जानानै जोङो मोनसे लोगो हमलाय जों हाबाफारि खुंदों। जोंनि मानगोनां चिफ सार आरो मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल हान्जाया दिनैनि समाव रायजो राजाफोरनि गोबां अननाय मोनदों। रायजो राजाफोरनि मोजां मोजां खामानि मावनायनि उनावहाय जों दिनै रायजो राजाफोरनो जोंनि इउपिपिएल हान्जा आरो बिटिआर सरकारा मा मा मावदों जों बिनि सायाव मोनसे जों चर्चा खालामदों। जों दिनैनि समाव बुंनो हायो इउपिपिएल हान्जाया 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव बिटिसि सरकार दैदेननायनि उनावहाय दिनै रायजो राजाफोरनि मोजां जौगानाय, रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो खौसेथि लाबोनायनि थाखाय जों जेरैबायदि खामानि मावदों बे खामानि मावनायनि दिनै फिथाइ महरै दिनै जोंनि गेजेराव जों गोबां हारि हारिसाफोरनि गेजेराव जों गोजोन खौसेथि जों फैनायखौ नुनो मोन्दों। दिनै बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जा दैदेननायनि गेजेरजों दिनै 10,000निबो बारा जों सेल्फ हेल्प ग्रुप आइजो बिथांमोननि गेजेराव जों दिनै माइनाव सोरां बिथांखि जों रानना होनो हादों। दिनै जों रोजा रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव गियान सोरां बिथांखि, रोजा रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव जों अनसुंथाइ बिथांखि आरो गोबां बेबायदिनो स्किम जों राननानै दिनै रायजो राजाफोरनि जों सिबिनाय होगासिनो दङ। दिनैनि समाव जों बुंनो हायो इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन समाजनि दैदेनगिरि आरो गोबां थाखोनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे दोलै नोगोरै जयेन जानाया दिनैनि समाव इउपिपिएल हान्जा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै मोनसे गोख्रों हान्जा जानो हादों। बिनिनो फोरमान महरै जों दिनै बुंनो हायो। फैगौ सेप्तेम्बर आरो अक्ट'बर दाननि गेजेराव जानो गोनां जानाखि बिसायख'थि बिटिसिनि बे बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया गावनि सक्ति दैदेननायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि अननाय अनसायनाय मोननानै जों गोबां बिबांनि जों मासि देरहानानै फिन सरकाराव फैनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि गाहाम हाबा मावनायाव जों जाफुंसारनो हागोन जोंहा फोथायनाय दङ। दिनैनि समाव दिनै इउपिपिएल हान्जा दैदेननाय सरकारनि गेजेरजों दिनै बिटिसि ओनसोलाव गोबां गेलेनाय बिथिङाव जौगाबाय, सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगाबाय। बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां जोंनि बे बड'लेण्ड हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एपिएससि इउपिएससियाव मोजां मोजां फिथाइ लानानै गोबां जाफुंसारनाय हाबाफारि जों नुनो मोन्दों। दिनैनि समाव गेलेनाय बिथिङाव इन्टारनेशनेल एसियान ख'ख' गेम्सनि अनगायैबो बेवहाय दुरान्ड काप जालांबाय, बेवहाय सन्टष ट्रफि जालांबाय, बेवहाय गोबां रोखोमनि गेलेनाय नेसनेल थाखोनि गोबां गेलेनाय जालांबाय। बे गेलेनायनि गेजेरजों दिनैनि समाव जोंनि जाखांफु सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनाय बिथिं गोबां जौगानायखौ जों नुनो मोन्दों। बिनि अनगायैबो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनि जौगानायनि फारसे थांनाय 30 डिसेम्बर खालि बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जा दैदेननायनि गेजेरजों मोनसे भिजन डकुमेन्ट, जाय भिजन डकुमेन्ट फोसावनायनि गेजेरजों दिनैनि समाव गुबुन गुबुन फिसा फिसौ हारि हारिसाफ्रा गोबां गाव गावनि हारियारि रावारि जौगानाय समाज जौगानायनि फारसे गोबां मिजिंथिनो हायो। दिनैनि समाव जों बुंगोन बड'लेण्ड हालामा दिनैनि इउपिपिएल दैदेननाय सरकारनि गेजेरजों गोबां जौगानाय फारसे दावगानायजों लोगोसे सुबुं समाजनि जानाखि लिभिं स्टेन्डार्ड बेबो जौगानाय फारसे जों फैनायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो आं खावलायगोन दिनैनि समाव जेनाखि बिटिसि सरकारा 4 बोसोरनि देवना बारबाय, बे देवना बारनाय समाव गासै रायजो राजाफोरखौ जों बाख्नायदों। जों बिथांमोना जोंखौ मदद होनायनि थाखाय, जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों दुलाराय रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल हान्जानि जानानै जों साबायखर आरो गोजोननाय जासिहरो। गोजोन्थों। बे समाव नुनो मोनदों जिहेतु खाम्फा बरगयारिया मैया बावैसो इउपिपिएल दोलोआव हाबबाय, बेखौ लानानै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि फेस्लाराव जों गोबां खोथाखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। जेरै गावसोर हरदों इउपिपिएलआव जयेन जानो खाम्फाखौ, बेबायदि मा बुंगोन? बिपिएफनि आफादगिरि बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि सासे लोगोखौ दाखालि साननैसोनि सिगां जाय खाम्फा बरगयारि बिथाङा बारग' डिपुटि चिफमोन, बिथाङा जे इउपिपिएल हान्जायाव गावनि गोसो गोरबोजों समाजनि हाबाफारि मावनो बिथाङा जोंनि इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैबाय। बेखौ लानानै दिनैनि समाव महिलारि बिथाङा गोबां फेस्लाराव गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों। बिथाङा बुंनाय बायदि डिपुटेसन होननाय सोदोबा मा फोरमायदों दिनैनि समाव रायजो राजाफ्रा साननाय नुनो मोन्दों। बिथाङा बबे पार्टिनिफ्राय बबेबा मोनसे पार्टियाव थांनायखौ डिपुटेसन हरदों होनदों। बबे राजनितिक फिलसफियाव दं बिदिनो डिपुटेसन हरनानै गुबुन मोनसे पार्टिखौ बेबायदिनो खेंसालियै ओंथि गैयै बाथ्रा बुंनाय। दिनैनि समाव हाग्रामा महिलारिया गावनि बुंनाय फेस्ला रावनि गेजेरजों गावखौ आकर्षण खालामनायनि अनगायै बिथाङा दिनैनि समाव नुहुवा फैसार दरे होननाय सोदोबजोंमोन, नङा होमबा? सोलियै फैसा बायदि बिथाङा दिनै जों स्टेटमेन्ट होदों। बियो बेसेबां गनायथाव जों मिथिया। दिनैनि समाव खिन्थु खाम्फा महिलारिया हाग्रामा महिलारिया जानाखि गावनि दिनैनि समाव जानाखि बुंनायनि बाथ्रानि सिगाङै
गावखौदि सासे राफोद राजखान्थि महरै गाव दिन्थिनांगौ दिनैनि समाव बिथाङा खिन्थु गावनिनो आगोलनि गावनि दैदेनगिरि लोगोखौ बेबायदि डिपुटेसनाव हरनाय सोरखौबा डिपुटेसनाव लाबोनाय बेबादि बाथ्रा बुंनायनि अनगायै दिनै जे बिथाङा गावनो गोसोआव दुखु मोननांदों बा गावनो दुखु सहायनांदों दिनैनि समाव मानोना पिपिएफ हान्जाया दिनैनि समाव लोरबां जाबोबाय आरो फैगौ समाव सानफा एफा जिहेतु गावनि दैदेनगिरिफ्रा गुबुन फारसे पार्टियाव जे जयेन जागासिनो दङ दिनैबो सालबारियाव मथनगुरियाव गावनिनो आगोलनि लोगो माखन सरकारि इउपिपिएल हान्जायाव फैबाय आरो बेबायदिनो पिपिएफ हान्जानि गोबां गुबुन इउपिपिएल हान्जा फारसे फैनो थाखाय जगाजग खालामदों बे दिनैनि समाव रोखा जाबाय मोनसे समाव बिपिएफ हान्जाया थाहैगोन ना थाहैया रायजो राजाफोरनि गेजेराव दिनैनि समाव मोनसे गेदेर सोंलु मानोना जानो हागौ मालाबा समाव हाग्रामा महिलारियाबो इउपिपिएल हान्जायाव डिपुटेसन महरै गावबो जयेन जानो हागौ दिनैनि बे सरसा जानायखौ जों नुनो मोनदों रायजो राजाफोरनि गेजेराव जों बेखौनो बुंगोन दिनैनि समाव इउपिपिएल हान्जाया रायजो राजाफोरजों मदद होजानाय मोनसे गोख्रों हान्जा आरो बे हान्जानि फारसे दुलाराय बे बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जा फारसे दोलै नोगोरै जे जोंखौ मदद होदों बेनिनो दिनैनि सिम्बल। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेव कालिचरन ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालिचरन ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।